खानाया बेसे बोसोर जाखो? 4 बोसोर हगो 4 बोसोर जाबाय बा बिराद मोजांलै हेयार स्टाइला न सोरखौ नुना लाखो नोंलाय हेयार स्टाइलखौ काक साइकिनेलले हेयार स्टाइल तु बढिया दे बढिया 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 काकी কই काकी এই যে ধান কাটতে আছে আচ্ছা আচ্ছা আঙ্গো ধান কাটতে আছে আর মাছ আছে তুমি বিয়া নাই আমার বিয়া হ্যাঁ না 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 আমি বিয়া করুম না আমি এমনি থাকুম ঠিক হইব না হইতা লাগে আমার নিছি নাই আপনিও বিয়া করছস না ও ভালো হইয়া গেল ও আমার কাছে অঞ্জনা আছে হ্যাঁ এটা আমি দিয়া দিমু আপনার কাছে ঠিক আছে ভালো রে শাদি করিয়া সংসার খাবি খাইবা ফসল খাবো না এই যে এদিকে আইছেরি এই এদিকে আই বিরাট ধুনিয়া চাকাচাক একদম বগা ছোৱালী অঞ্জনাৰ লগত ভাল মিলিব দেই বঢ়িয়া আপোনাক কন্টেক্ট কৰিম দেই পাছত হ'ব দে হ'ব হ'ব Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा मामानि खानाया बिराद फुरबायमोन आरो ओंखायनो आंबो ओरैनोसो दङ जिहेतु कालारखौ मामाया खालामनो नागिरदोंमोन आरो ओंखायनो आं एसे दे आंनो खालामना होनोसै होननानै खालामना होनो नागिरबाय ओमफ्राय आरो माखासे इन्टारेस्टिं खोथा दिनैनि दिनावहाय बारलांबाय मोजाङै मोजां इसोरनि अननायाव स' बेखौनो आं नोंथांमोनजों केपचार खालामना दोनदों जिहेतु नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस जि मोजां जादों नायनाय बिबारा मा बिबार होनोथाय बिबारफोरनि नामफोरखौबो मिथिलाय लाङा नै बारबायानो बानलु बमब्रा गायना होदोंमोन मामाया बेबो जि मोजां कालारा आयं सना आंनि बिनानावनि फिसाजो बियो जोंहा आदैनि फिसाजोनि फिसाजो सना गेलेसोदोहाय सानैदो बिमायदो बिमायसो जागोन इखौ बिमायसो जायो अ बिमाय नङा बिदासो जागोन बिदा सरि नै जोंहा मामानि खानाया फुरथारबायमोन आरो इखौ दाखालि फोननाय नामा नोङो फोनाखैना नै फुरबाय आरोना ओंखायनो दिनैयो आंबो ओरैनो दङ जिहेतु बेबो फुनखानो नागिरखादोंमोन जोंहा मामानि खानाया बिराद मोजां गाइस नायलाय गोदो गोदो बिराद माबा आरोना स्ट्रं दाबो खिन्थु आंनि खानाया बेबायदि लायासै आरो जोंहा मामानि बायसा बरियाथार नै जोंहा मामानिया रोजा जाथार आरो जोंहा आब'नि खानाया मोजांथार बेखायनो ओमफ्राय आंनिया बाबानिसो लाबाय माबा गेसें सें ना मा गेसें रोजाना गानदो दुगैयाखै बेखौ फोननानै वाव बेखौ जाहैबाय फोननोसै आङो ओमफ्राय खरो मिक्स खालामग्राया इयो मिक्स खालायना दै बायदिखा डाइरेक्ट खा मिक्स खालामलायलायना सिगांनियालाय मिक्स खालामोमोन 30 थाखा लायो दाना 30 थाखा नामा 40 थाखा मा ब्रेन्डनि लेबेलाय इन्डिका जोंहा मामाया दाम गोसानि फोनालै इन्डिकासो फोनो गाइस अक्सय कुमार थानाय फोनना होनसै दायो बरियासो दा जोंहा मामानि खानायखौ बिदि नुदो दा उनाव नाय डेन्जार नुखासिगोन स' गाइस आङो फोननोसै दायो नैबेखौ फोननानै दोलो दोलो फोननांगोन बासो नाङो हा इखौथ' मानसि बुथारनायावसो गानो सबुत मिथाइनो इखौथ' मानसि बुथारनायावसो गानो सबुत मिथाइनो इखौथ' मानसि बुथारनायावसो गानो सबुत मिथाइनो गाइस आं इखौ लायनो थांदोंमोन खर'हत इथिं जा साइडथिं जा इथिं मा जाखानाय गोलावखौ नुगोन ना खानायानो गुसुं लावाखै
आंनि खानाया गुसुं ना र' आंनि खानाया मा गुसुं नायलाय माबायसा कालारनि बेखौ खनबानो जायो आरो न' दे दल'थास नों गस्लाफोराव नांगोन मोजांसिन नाङा दे गाइस आं सेलुन खेवनोसै नोंथांमोना सोरबाफोर नोंथांमोननि बिमाफोरखौ सोरबाफोर फोननो गोसोबा आंनियाव लाबोबानो जाबाय आं बरियासे फोननानै होगोन नोंथांमोना सोरबाफोर नोंथांमोननि बिमाफोरखौ सोरबाफोर फोननो गोसोबा आंनियाव लाबोबानो जाबाय आं बरियासे फोननानै होगोन जाबाय दा रानहोनांगोन इफोराव नांदो माथो आंनियाव जोंबो खोमा नै जाबाय गोसोम जादों ना गाइस गोसोम फोनबाय मादि नुदो इलाय खारगोन ना खारा खानि सुइना साबोनदो दानो लगे लगे ओइ कहाँ जाबे छोरा कहाँ खर' हुगारि थां खर' हुगारि थां मा मादो जल्दी मा बुस्थु इलाय मा बुस्थु व्हाट इज दिस गस्ला मा दा मोखाङा फोननाय थांलाय साला दुस्थु फाय मोखाङा क्रिम फोननो नै गाइस जोङो ओइ न' खाथिनिफ्राय दालायखौ लाबोदो आरो फुल दालाय ओमफ्राय कालारा माने बेबायसा पिंकबो दोङो आरो पिंकबो दोङो वाइट दोङो येल्ल' दोङो आरो बेयावहा ओमफ्राय आरो पिंकबो दोङो मोनब्रै जातनि दोङो आरो सना दे दानदो नायनो खदाल गांजावखोन नैबो बिबारा मोजांथारलै बिबारा मोजांथार इयावसो गयबा थांगोन गोसोम हाखौ लाबोदो दुया बानलु बमराया नायनो वाव नै जानि बानलु बमराया जि गिदिर जादों माहा रज'दो ए रज'फादो हा दै होना বাহ এটা কি কিমান বেसे नामावा बा बर'बो रोंलायोलै जोंनिया देनजार दङ गामियाव बर' दङ बबे गामियाव बेखौनो जोंनिया अनजनानि हौवा गोदान नागिरनाया मोनबाय अनजनानो हरनोसै इखौनो
नायलाय दैसै गोलैजोब्बाय नोंहालाय मानो हमनो गोनां बरिया करपुरानिसै थ' बबेना बरसला मुक्सिनि पाइसेना हेया मुक्सिनि नापाय ইমান আগৰ পৰা দেখা পাই থাকো আপোনাক মোক দেখা নাই ভালো লাগছে দেই আপোনাক কেনে কেমেরা কৰি কিনে রাখিছো ভালো খবর ভালো আছে হ্যাঁ মোজাং আর ভাত খাইছস রুটি খাইছস কে দি আপনার চুলটা অটো ভালো যে আপনার চুলটা কয় বছর হইল হ্যাঁ ও খানাইয়া বেশি বছর যাকো 4 বছর जाबाय बा बिराद मोजां ले हेयार स्टाइला न सोरखौ नुना लाखो नोंलाय हेयार स्टाइलखौ काक साइकिनेल ले हेयार स्टाइल तु बढिया दे बढिया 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 काकी काकी কই কাকি এই যে ধান কাটতে আছে আচ্ছা আচ্ছা আঙ্গো ধান কাটতে আছে আর মাছ আছে তুমি বিয়া নাই আমার বিয়া না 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 আমি বিয়া করুম না আমি এমনি থাকুম হইব না হইতা লাগে আমার নিছি নাই আপনি বিয়া করছস না ও ভালো হইয়া গেল ও আমার কাছে অঞ্জনা আছে হ্যাঁ এটা আমি দিয়া দিমু আপনার কাছে ঠিক আছে ভালো রে শাদি করিয়া সংসার খাবি আইবা পছন্দ খাবো না এই যে এদিকে আইছেরি এই এদিকে আই বিরাট ধুনিয়া চাকাচাক একদম বগা ছোৱালী অঞ্জনাৰ লগত ভাল মিলিব দেই বঢ়িয়া আপোনাক কন্টেক্ট কৰিম দেই পাছত হ'ব দে হ'ব হ'ব ভাই नै खानाया गुफुर दे खानगोन दे खानाया बासिया माथो 10 दखानाव जाबैदो ड्रेस बायनो जाबाय आं दय माथो लांखादो एराबारियाव फैसा हैनि आं होननानै माबा दोनै आरो बायदेवा एसे गोबाव गाइस जानै ना सारनो नागिरदो ना सारनो नागिरदो जोंनिया बिथाङा दे दाबो मोना जल्दि अ नाखौनो मोनासै हा नाखौनो मोनासैबालाय मा जाबावगोनलै बाल्थिङावबो खालिसोबा साबायलै लुटायना गैलांबाथाय इ माना माना आयो माना इले बेबायदि सिंगि गोदान मोखांखौ आं दिनैसो नुफेरबाय जि गोदोर सिंगिया तुगलो इयो गैया नै फुख्रियाव ना सारनानै कमल काट मोनबाय ओमफ्राय गोजा गोजा थादेरनाया मा आं मिथिया बरियासे आरामै संनानै जानोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय